हेल' लोगोफोर आरो मोनसे फिसा सल'बाव सानसेखालि मासे एन्जरा इन्जुर सेर सेर गावनि भासा खालामनो जायगा नागिरगासिनो दंमोन। थिग बे समावनो बेयो दरखंनि मोनसे खनाजों नुहुरो जे न'नि बोराय आरो बुरैया एन्जर साग्रा खल दिहुनदों। बेखौ नुनानै एन्जरा बहुद गिनानै बियो सानबाय, आङो आंनि लोगोफोरनो बे बाथ्राखौ खोन्थाहैनोसै बियो सानबाय। साननाय लोगो लोगोनो बियो आबादथिलि फारसे खारलांबाय। ओमफ्राय आबादथिलि मोननाय लोगो लोगो बियो होख्रावबाय, लोगोफोर दिनै न'नि बोराय आरो बुरैया एन्जर साग्रा खल लाबोदों, बिसोरो दिनै बे खलखौहाय सागोन होनबाय। खाथियावनो दाउ मासे दङमोन, बेयो गावनि आदार नागिरगासिनो दङमोन। बेयो बेखौ खोनानानै डिस्टार्बसो मोनबाय। ओमफ्राय एन्जरखौ बुंबाय, नाय एन्जर, बियो नोंनिसो प्रब्लेम, आंनि नङा। गावबा गाव लामाजोंहाय सिरियै थां होननानै बियो एन्जरखौ बिदिसो बुंहरबाय। एन्जरा दुखु मोनबाय, अब्लाबो बियो थांबावबाय, बोरमाखौ लोगो लाहैबाय। आरो बोरमानो बियो एखे खोथाखौनो खोन्थाबाय जे न'आवनि बोराय आरो बुरैया एन्जर साग्रा खल लाबोदों, दिनै बियो बेखौ सासिगोन। दानिया बोरमाया मोजाङै खोनासंबाय। ओमफ्रायहाय बोरमाया बुंबाय, नाय एन्जर, आं बेयावहाय नोंनि थाखाय एफा बुरजा मा खालामनो हानो? बुंनो थाङोब्ला आं जेबो खालामनो हाया, नाथाय आङो इसोरनाव नोंनि थाखाय प्रार्थना बिगोन जाहाथे नोङो बे खलाव दागोलैथों। बेखौ खोनानानै एन्जरा आरो थांबावबाय। ओमफ्राय मोसौखौ लोगो लाहैबाय। मोसौनाव बियो एखे प्रब्लेमखौ खोन्थाबाय। ओमफ्राय मोसौआ बुंबाय, नाय एन्जर, बियो प्रब्लेमा नोंनिसो, आंनि मोनब्ला आं मोनसे सानगौमोन, नाथाय नोंनि प्रब्लेम, नों गावबा गाव हुसियार थानो सोलों, बियो बिदि बुंबाय। बे माथाम लोगोफोरनि खोथाखौ खोनानानै एन्जरा दुखु मोनबाय। ओमफ्राय फैनानै बियो न'नि खनायाव सिरि थाबाय। दानि मोना जाबाय, मोनायावहाय गासैबो ओंखाम जानानै उन्दुबाय, बोराय बुरैयाबो उन्दुबाय। बे उन्दुफुनायावनो बिसोरो मोनसे गिख्रंथाव गाबनाय खोनाबाय। बे गाबनाया बेबायदिमोन जे माबा बुस्थुआ बे एन्जर साग्रा खलावहाय नांनानै सानानै गाबनाय बायदि। दा बेखौ खोनानानै बुरैया नायथारनोसै होननानै सिखारनां नायबाय। खोमसिमोन, बुरैया नुस्लाबाखिसै, बेयाव जिबौसो नांनानै थादोंमोन। जिबौआ बुरैखौ सौबाय। जिबौआ बुरैखौ सौबाय नालाय बुरैया सानायजों गिनायजों गाबख्रावबाय। बोराया लेन्थन लानानै होसोलांबाय। ओमफ्राय नुबाय जे मासे जिबौआसो नांनानै दङमोन। ओमफ्राय बे जिबौआसो बुरैखौ सौबाय। दाना बियो इमिडियेटलि डक्टरनाव लांबाय बुरैखौ। डक्टरा मुलि होबाय। ओमफ्राय बियो न'आव लाबोफिनबाय। अखानायै बुरैया मोजां जायाखिसै, बिनि देहायाव बहुद दुरबल नुनो मोनबाय। बोराया सानबाय, आं बिनो मोनसे मोजां जाग्रा ओंख्रि संनानै जाहोनोसै। अब्ला बियो गोसोखांबाय, आंनाव दाउ दङ, आङो बे दाउखौनो लायनानै आरामसे मोजां ओंख्रि संनानै आंनि बुरैनो जाहोनोसै सानबाय। थिग बिदिनो दाउखौ लायबाय बियो। ओमफ्राय बेखौहाय ओंख्रि खालामनानै बुरैनो जाहोबाय। दानिया आरोबाव सानसे थांबावबाय, नाथाय बुरैया मोजां जायाखिसै। बेखौ खोनानानै बुरैनि गासैबो फिसाजोफोर, फिसालाफोर, फिसौफोर नायनो फैबाय। गोबां मानसि जाफैबाय न'आवहाय। दानिया बोराया सानबाय, आंनि फिसौफोर फैबाय, आंनि फिसाफोर फैबाय, आं बिसोरनो जाहोनो थाखाय आंनि बारियाव मासे बोरमा दं, आं बेखौनो लायनानै सिथारनानै बेखौनो संनानै जों ज' जालायनोसै होनबाय। स' बोराया बेबायदिनो दुब्लियाव थांबाय, गावनि बोरमाखौ लाबोबाय। ओमफ्राय ओंख्रि संनानै ज' जालायबाय। बेबायदिनो आरो सानसे थांबावबाय, नाथाय बुरैनि देहायाव मोजां जायाखिसै। दानिया बयबो बुंबाय बोरायखौ, नोङो हायोब्ला बेखौ मोजांसिन डक्टरनाव लांदो। बोरायाबो खोनासंबाय, नोंगौखौनो साननां लाबाय बिबो, नाथाय बोरायनाव फैसा गैया। दा मा खालामखो बोराया? बोरायनाव मोसौ दङ मासे। बियो सानबाय, आं बेखौहाय मोसौ सिथारग्रा मानसिफोरनो फानहरनोसै, आं बे फैसाजों ओमफ्राय बुरैखौहाय आङो मोजाङै सिकित्सा खालामना लानोसै होननानै। स' बेबायदिनो मोसौखौ बियो फानहरबाय।
ओमफ्राय गावनि बुरैखौ सिकित्सा खालामबाय। लोगोफोर, दिनैनि सुंद' सल'आबो जोब्बाय। बे सुंद' सल'निफ्राय जों गोबां मरेल्स ड्र खालामनो हायो। मोनसेयानो जाहैबाय जे जोङो सोरबा जुदि खैफोदाव दङब्ला, जोंनाव हेफाजाब बिदोंब्ला जों हेफाजाब होनांगौ। हेफाजाबा मुवाफोरजोंल' नङा, बेसाद फायसाफोरजोंल' नङा, नाथाय जोंनि एडभाइसजोंबो जोङो सासे मानसिखौ हेफाजाब होनो हायो। जेब्ला जोङो खैफोदनि सोमोन्दै रायलायगोन, अब्ला मोननै खैफोदखौ आङो सावरायनो सानो। मोनसेया जाहैबाय पार्सोनेल खैफोद, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय समाजारि खैफोद। पार्सोनेल खैफोदनि एग्जाम्पला जाहैबाय, साननानै ला मोनसे न'खराव न'खरनि बिगोमायानो माबा जानानै जिउ खोमानांबाय। अब्ला न'खरा बहुद डिफिकाल्ट सिचुवेशनाव थागोन। बेयो जाहैबाय पार्सोनेल प्रब्लेम। बेयावबो समाजा एबा खाथि खालानि मानसिफ्रा हेफाजाब होनो हायो, बिसोरखौ साजेसन होनो हायो, माबोरै बिसोरो जे दङ बेखौ लानानै मोजाङै आवगायलांनो बे लामाखौ बिसोरनो खोन्थाना होनो हायो। नैथिया जाहैबाय समाजारि जेंना। एग्जाम्पल साननांला, मोनसे न'आवहाय सिखाव हाबदों। बोराय बुरैल' थायोमोन, बिसोरनि माहाजोन, फिसाफ्राबो हमनांला गोजानाव थायो। बोराय बुरैल' थानायखानो साननानै ला बे अपरचुनिटिखौ लानानै सिखावफोरा बेयाव हाबनानै सिखाव खावदों। दा गामिनि मानसिफोरनो खोन्थाजोब्बाय, नाथाय गामिनि मानसिफ्रा जेबो एक्सन लायाखिसै। बेबायदिनो थांबाय, ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव आरोबाव सिखावफोरा गुबुनावबो खावबाय। थ' बेयावबो रावबो सापर्ट होयाखिसै। दा बेफोर जाहैबाय समाजारि जेंना। फार्स्ट टाइमावनो जेब्ला सिखावा बोराय बुरैनाव हाबो, बै समावनो जुदि समाजा ज' जानानै बेखौ होबथानायनि लामा लायोमोनब्ला बियो गुबुनाव हाबहैलेमोन। बेफोरबायदि जेंनायाव जोङो समाजैनो ओंखारनानै बेखौ सल्भ खालामनांगौ। समाजैनो जेंना बोस्रांलायनाया मोनसे हारिखौ खौसेथियावबो दोनो। बे सासे मानसिया बबेबा जेंनायाव गोलैयो, ओमफ्राय बे जाथाया जाथियारि हिंसानि इंगित होयो, बेयावहाय जाथिया गसंथानांगौ। जुदि गसंनो रोङा, बेयावहाय मा जागोन, मानसिफोरनि साननायाव बे हाबगोन जे जोंना हारि होनाय रावबो गैया, जों सापर्ट मोना। बेबायदि साननाया जेब्ला मानसिनि मेलेमाव जिखाङो, अब्ला मा जागोन, नेक्स्ट टाइम माबा खैफोद जायोब्ला बे खैफोदखौ आवाज दिखोनो, एगेन्स्टआवहाय आवाज दिखोनो रावबो फैनाय नङा। मानो होनोब्ला बयबो सानगोन जे आं दानो आवाज होगोन, आंजोंहाय सापर्ट रावबो जानाय नङा। अब्ला मा लाब, आं हारसिङैथ' बेखौ सुस्रांनो हाया। बेनिखायनो जोङो समाजारि जेंनाखौ जेब्लायबो समाजैनो सुस्रांनो बोलो होनांगौ। समाजारि जेंनायाबो सासे मानसिनावसो जाग्रोयो, बेनिफ्राय बियो जायै जायै बयनावबो जालाङो। बेनिखायनो जेब्ला फार्स्ट टाइम सासेनाव जायो, अब्लानो जों ज' जानानै बे जेंनाखौ बोस्रांलायनांगौ। मोनसे हारिनि खौसेथि एबा जे फोथायनाय थागोन, बे जाथिनि मानसिफोरा जाथिनि सायावनो बेखौ रोखा फोरमान होगोन जेब्ला जाथिनि मानसिफोरा सासेयैनो मोनसे अन्याय जानायखौ बियो आवाज दिखोयो। जुदि सासे सिभिल मानसिफोरा आवाज दिखोआ, ओमफ्राय खालि जे संगठननि मानसिफोराल' आवाज दिखोनांगौ जानानै फैयो, बेबायदि समाजा गोख्रों समाज नङा। गोख्रों समाजा ग्रासरुट लेभेलनिफ्रायनो जायो। दिनैनि भिडिअ'आव आङो एसेबांखौनो बुंनो सानदों जे जोङो जेब्लायबो जोंनि जेंनाफोरखौ जयै बोस्रांलायनांगौ। जोंनि नङा होननानै थायोब्ला गाबोन बियो जोंनावबो नांफैगोन। मानो होनोब्ला गाज्रिया गाज्रियाव थाबथाया, बियो गाज्रि मावनां जाग्राखा, बे गाज्रि मावबाय थागोन। स' बियो दिनै बेयाव मावदोंब्ला गाबोन बैयाव मावगोन। बेनिखायनो जों गासैबो मोनसे माहारि हिसाबै ज' जानानै जेंनाखौ बोस्रांलांनांगौ, ओमफ्राय अब्लासो जोङो मोनसे गेरेमसा हारि दानो हागोन।